हेलो लोगोफोर डिडि बड' इउटुब चेनेलाव गासिखौबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आङो दिनै मानि सायाव भिडिअ लागोन आं बेखौ खिथानोसै मानोना गामियाव जोंहा हाबा जादोंमोन बेयाव हाबायाथ' जाखांबाय जानाया आरो हाबा जाखांनायनि सानसे उनाव संनाय खावनाय जाबावना एसे रायजोयैनो नायदो बेनो थालिर फस्लाया बेखौ अमा बेदराव होजोबगोन थालिर दंफांखौ दानबाय नै गिदिरथारमोन थालिर दंफाङा नै लोगोफोर जोङो थालिर फस्ला दाननानै सिखाया गोमाबाय नै नागिरगासिनो दं जोङो मोनाखै लोगो थालिर बिगुरफोरा सेस माबा खालामजोब्बाय दा नागिरगासिनो नै लोगोफोर लाइट एब्रेनानै दंमोन सिखाया नायदो साउथ इन्डियानि सिखाखा साउथ इन्डियानि नङा आसामनि दायो जों थांसिगोन थालिर फस्लाखौ अमा बेदराव होनो थाखाय नालाय मा थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर अमा बेदर संनो थाखाय बन जाबगासिनो जोङो बनखौ बैयाव लांगोन बेखौ खासिगोन दानिया बनखौ बेयाव औवा सोसिगोन थिखोनो थाखाय जाबाय